बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो आं बे समाव नोंथांमोनखौ खुलुमग्रोनाय जाबाय। आं दं दायो गुवाहाटीनि खानापारायाव। अल आसाम गभ एमप्लयमेन्ट एस'सिएशना दिनै बे गुवाहाटीनि खानापारायाव मोनसे सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। बे समाव बे सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारिखौ मानो थाखाय लादों आं बे समाव बिथांमोननिफ्राय माखासे खोथाखौ आं मिथिनानै लागोन। बिथांमोना बेयाव मानो थाखाय बाहागो लाफैदों, मानो थाखाय सोमावसारनो फैदों? दिनै जों बाहागो लानाय जाहोना जाबाय जों गासैबो साख्रियाला अल आसाम गभर्नमेन्ट एमप्लयि एस'सिएशननि जोङो माने संगठन मोनसे दोङो। जोंखौ माने NPS रिटायारमेन्टनि जाहोनाव जोंहा माने अल्ड पेन्सन सिस्टेमा गैया। ओंखायनो जों दिनै खुद्रिसारनानै सरकारनि खाथियाव जों दाबि जनायनो फैदों। बे जोंनो पुराना पेन्सनखौ बाहाल खालामनांगौ। दिनै गोबां डिस्ट्रिक्टनिफ्राय बेयाव बाहागो लाफैदों। नाथाय जों फैबाय थानाय लामायाव जों गोबां जोंखौ माने सरकारनि तन्त्र बा पुलिस हान्जाफोरा लामायाव होबथानानै दोनदों। अब्लाबो गोबां सुबुङा फिसा फिसा गारि लानानै बेयाव बाहागो लाफैदों। आं बिथांमोनखौ साबायखर बावनो सानदों। जोंहा उदालगुरि जिल्लानिफ्राय गोबां सरकारियाला साख्रियालाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। जोंनि दाबिया जाबाय अल भारतआवनो माने अल पेन्सन सिस्टेमखौ 2005 मायथाइयावनो थिखांना होदों। ओंखायनो जोङो बे बुस्थुखौ जों बाहाल खालामफिननो जों दाबि जानायदों। अल पेन्सन सिस्टेम थायोब्ला जोंनि जिखिनि माने साख्रि थानाय बा फिउचारा जोंहा मोजां जागोन। जोंनि फिउचारा एकदम खोमसि। जोंनि माने फैबाय थानाय समा जोबोद खोमसि। जोंनि फैसाखौ NPS आव लांनानै सरकारा गोबां माने गोदोर गोदोर उद्यगपतिफोरनो माने गथायना होदों। बे फैसाजों बिथांमोना बिजनेस खालामबाय थादों। रिटायारमेन्टनि टाइमाव जोंनि जि माने फिउचार बा निउ जेनेरेसनफोरा जेरैबायदि माने खस्थ'खौ जों नुनो मोनगोन, बेखौ दिनै जों बेयाव सरकारनि खाथियाव जों बुंनो सानदों। NPS खौ मानो थाखाय नाङा? NPSखौ जों बेखायनो नाङा, बेयाव जोंहा माने फिउचार गैया। दा OPS होननाय लोगो लोगो जों नुनो मोनदों जे OPS आव सासे एसेबां गोबां माने सार्भिस होनाय उनाव बिथांमोना रिटायारमेन्टनि उनाव जानाव फेमिलि प्लेनिं थायो, फेमिलियाबो पेन्सन मोनो, गथ' गथायखौ फरायहोनो गोबां खाबु मोनो। नाथाय जों 500 थाखा 600 थाखा रिटायारमेन्टनि उनाव जों मात्र 500 थाखा 600 थाखा गोबां लेक्सारारफोरखौ जों नुनो मोनदों, गोबां अफिसारफोरखौ नुनो मोनदों। दानि गोदान पेन्सन सिस्टेमाव मात्र 1000 थाखा, सासेया 500 थाखा हाइ स्कुलनि, ME स्कुलनि मात्र 300 थाखा बिदि पेन्सनजों जों सोलिनो हागोन नामा न'खरा? बा निउ जेनेरेसन बा बिदि गावनि गथ' गथायखौ फरायहोनो हागोन नामा? बेखायनो जों दाबि खालामनो फैदों। गुबुन गुबुन रायजोआवबो दिनै माने OPS खौ लागु खालामफिनदों। पान्जाबावबो केबिनेट पास खालामदों। पश्चिम बंगआव इतिमध्ये दंखायो। हारियाना मोनबा रायजोआव दोङो। गतिके जों सरकारखौ जों बुंनो सानदों आरो जों गोबां माने पलिटिकेल हान्जा, राजखान्थि हान्जाफोरखौ नुनो मोनदों। बिथांमोना 5 बोसोर MLA जानाय उनावनो बिथांमोना पेन्सन मोनो। पलिटिकेल पार्टिनि सासे MLA जुदि 5 बोसोर माने थानाय उनाव माबा मोनोबा, पेन्सन मोनोबा जों मानो मोननो हाया? जोंथ' माने जिउ 60 बोसोरसिम जों सार्भिस खालामगोन। गभर्नमेन्टआ जि खामानि थिनो जोंखौ नांगौ, इलेक्सननि डिउटियानो जा, गोबां माने बे सेन्सासनि खामानियानो जा, जिखुनु सरकारनि खामानियाव जों बाहागो लायो आरो सरकारनि लोगोसे जों रायजो राजाखौ जों हेफाजाब होयो। खिन्थु पलिटिकेल तन्त्रआ मात्र 5 बोसोरनि थाखायल' बिथांमोना जेननाय उनाव बिथांमोना पेन्सन सिस्टेमाव माने अल्ड पेन्सनखौ मोननो हायो। हाबाफारियाव जेनेबा फैबाय थानाय लामायाव बास गारिखौ लाखिदों पुलिसफोरा, बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? बिनि सायाव जोंहा बुंनो गोनां दं, सरकारा गिनानै दोङो। बे लाख लाख मानसि जोंहा NPSनि कर्मचारिफोरा दिनै बेयाव बाहागो लाफैनो गोनांमोन। बे लाख लाख सुबुं गोमाखौ नुनानै बिथांमोना रिपर्ट मोनदों। बेखौ नुनानै बिथांमोना गिनानै बिथांमोना जे माने पुलिस हान्जाखौ बे हम डिपार्टमेन्टआ गुबुन गुबुन SP DSPफोरखौ लागायनानै लामा सेरावनो गारिनिफ्राय बोख्लायदों, लामाफोराव गारिफोरखौ होबथादों। माने बिथांमोना मानसिखौ खम देखायनो हायोबा जोंनि बे डिमान्डखौ जाहाथे दाबिखौ मानिनो हाया, बेखौ बिथांमोना दिन्थिफुंनो नागिरदों। ओंखायनो जों जोबोद खस्थ' मोनदों फैनायाव। अब्लाबो जों जिरायना थाया, जों अराय सम बेयाव नांथाबबाय थागोन। बेनो जाबाय जोङो अफिसनि जों मोनसे दावहा आरो बे दिनैनिफ्राय जागायबाय। जों फैबाय थानाय समफोराव जों बिनि हेंथायै आरो नांबावगोन। जुदि सरकारा मानिनानै लायाबा आरो बिनि सायाव मा? सरकारा बिनि सायाव मानिना लायाब्ला निस्सय जों आरो फिन मोनसे डिस्ट्रिक्ट लेभेलाव, ब्लक लेभेलाव बा सारा आसाम नाङैनो जों फिन खनसे बेबायदिनो बेलेग धरननि जों आन्दलन खालामगोन। बेखौ जोङो माने जोंनि दाबिखौ पुरन खालामथारनांगोन आरो बे निस्सय बे दाबिया पुरन जाथारगोन। मानो जोंहा फोथायनाय दोङो गुबुन गुबुन रायजोआव बे मोनफ्रोमबो दाब रायजोआव बे जाबोगासिनो दोङो। फैयै जोबथा बेखौ होआबा बिसोरा उफाय गैखाया। बिसोर उफाय दिहुनथारनांगोन। आरो बेखौनो आं बयखौबो NPS साख्रियालाफोरखौ आं आर'ज माने रिकुवेस्ट खालामदों
दिनै बेयाव बाहागो लायाखै इयुनाव फैथारनांगोन जोंहा माने फोरोंगिरिल' नङा गुबुन गुबुन डिपार्टमेन्ट दोङो जोंहा इरिगेसन दोङो PW दोङो मेडिकेल हान्जाफोराबो बेयाव दिनै बाहागो लाफैयो पुलिसफोराबो प्रखाखन पुलिसफोराबो बेयाव NPS आव दोङो बिथांमोना दिनै बाहागो लायाखैबाबो मरेल सापर्ट होदो जोंदों ओंखायनो जोंनि थाखाखौ दानि बिथांमोना एकेबारे शेयार मार्केटआव बाहायदों गोदोर आम्बानी आदानी बेफोराव बिथांमोना बाहायदों जोंनि फैसाजों बिथांमोना इन्डास्ट्रि सलायदों सरकारा बेखौ इनकाम खालामदों खिन्थु जोंनि फिउचारखौ जोंनि माने भबिष्यतखौ खोमसि लामायाव नारना हरबाय थादों बिथांमोना थारैनो नंगौ NPS खौ बोखारनानै दिनै OPS खौ बिथांमोननो नांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामदों बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों दिनै बे समाव रोजा सुबुंफोरा बे समाव बाहागो लाफैदों बे सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारियाव दिनै गोबां सरकारि बेसरकारि बिथांमोनाबो बे समाव बाहागो लाफैनायखौ जों बे समाव नुनो मोनदों खमैबो 50,000निबो बांसिन सुबुंफोरा बे समाव बे सुबुं गौमायाव बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों आङो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय अनसुला बसुमतारी मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा reality.publicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन